देरदों लोगोफोर दैया माबायदि देरदों केमेरा क्लियार नङासैलै फोरमायो नोंनि खोथा बुंदो दैबाना देरदों दा देरदों गोगोम देरखादों नै नायदो नै लोगोफोर साफा खोनायनिसोबावमोन हबेलाय हनै एबार खनसे देरबोबावबानो गैलायो बायनो हासिगौ लोगोफोर आं नोंसिनो खिथाबावगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबायल' था बैयो हनै माइ गायनाया माइखौ नुला हनै साफा लोमजोब्बाय देरदोंलै गिदिरानो दिनै गिदिरनाया एसे नै लोगोफोर र' नोंथांमोननो जुम खालामनानै देखायनि माइ माबानायखौ नुले हनै माइ गायनायाखौ देखायनि र' नाखौसो नै नुला हनै खोथिया ना मा जेबो सिनायला माइ गायदों ना मादों बैल' नुबोसो हनै बेखौलाय नुखाला नै फुरा देरदों लोगोफोर दैया गोगोमखा नायलांदोल' फाग्ला बायदि देरदों भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टफ्राव खिथाहरदो लोगोफोर देरनायालाय देरदों नै दैया बिराद गिदिरानो नै बावहाय गिदिर जादों गान्दु सिखांलायदों नै बाहाय लोगोफोर गान्दु फाग्लासो ओरैनिफ्रायबो होबोदों बियो एकदम स्पिड जाबोखादों नै दैया नै र' आं जुम बोनानै देखायनो नै नायलाय जोंना दैया बेसेबां गिदिर देरदों जा गिदिर देरखादों दैया नायलाय गान्दु जालायलायदों फाग्लासो नायलाय फाग्ला बायदि देरदों दैया दिनै अयथासार गिदिर देरदों नै फाग्लासो गोगोमल' नुखायोलै ने फाग्लासो फाग्ला बायदि देरखादों दैया बिराद गिदिर देरदों दैया फुख्रियाबो देरदों नै गोगोम देरखादों फुख्रियाबो